बे टंला स्पर्ट्स एसोसिएशनाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट एथलेटिक्स एसोसिएशननि आन्डाराव जों दिनै कचिं केम्प ट्रायल केम्प फाथिदों आरो बे ट्रायला जोंहा नैबे 7-8 तारिखआव आरोबाव खेबसे गुवाहाटीयाव स्टेट लेभेल मोनसे ट्रायल जाबावगोन सेलेक्सन जाबावगोन बेयाव सेलेक्सन जाखांब्ला जों कलकातायाव 17निफ्राय 19 अक्ट'बराव जितु गेम जागोन जोंहा नेशनेल गेम बे नेशनेल गेमाव पार्टिसिपेट खालामनो मोनगोन जों आसा खालामदों जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जों जिहेतुके प्रति बोसोरै जों फ्राय बोसोरावनो जोङो नेशनेल गेलेनो हरनो हायो गतिके एबारबो आसा खालामदों जों बांसिनानो जों माने नेशनेल लेभेलाव जों जाहाथे पार्टिसिपेट खालामहोनो हायो जों बेखौ आसा खालामदों मोनबेसे इभेन्टआव एथलेटिक्सनि मोनबेसे इभेन्टआव गेलेहोगोन नोंथांमोना जों दायो माबा थ्रयिं इभेन्ट आरो रानिं इभेन्ट आरो ओमफ्राय थ्रयिं रानिं आरो ओमफ्राय मा बुंगोन थ्रयिं आरो रानिं बेमफ्राय माने रेसखौबो लाबाय गतिके जों जेभलिन आरो बेनिफ्राय थ्रयिंआव जोंहा जेभलिन थागोन डिस्कास थागोन ओमफ्राय शर्टपुट थागोन बेनिफ्राय रानिंआव जोंहा 60 मिटार्स 100 मिटार्स 200 800 400 ओमफ्राय 1500 3000 हालागै जोंहा बे रानिं इभेन्टआव थागोन आरो ओमफ्राय बिथिं जाम्पिंआव जोंहा लं जाम्प दङ हाइ जाम्प दङ बे मोननै जाम्पिं दङ बे मोनथाम इभेन्टखौ जों दिनै ट्रायल लादों बे मोनथाम इभेन्टआवनो जों सानैहाय जों स्टेट लेभेलाव हरगोन बे सानैनिफ्राय जों आसा खालामदों जों माने मोजां गेलेनो हागोन आरो जोंहा नैबेबायदियाव असुबिदा जायो माने जोंहा माबाया आन्तगाथुनि जोंनि माबाफोरा मोजां नङा जों माबायाव हाग्रायाव जों गेलेहोदों जायो हाग्रायाव गेलेहोनानै गेले जोंहा प्रेक्टिसा हाग्रायाव जायो खिन्थु थांनानै जों सिन्थेटिक ट्रेकआव गेलेहैनो गोनां जाहैयो गतिके जोंनि गथ'फोरा एडजास्ट जाहैनो हाया बे फिल्डआव जायनि जाहोनाव जों हयथ' बाहाय बेनि थाखाय जों बेक जानो गोनां जादों आरो गतिके जों आसा खालामदों जोंहा जुदि बेबायदि ट्रेक जुदि जों मोनोब्ला जुदि असम सरकारा जोंनो जुदि बिदि ट्रेकनि सुबिदा खालामना होयोब्ला जों निस्सय उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जथेस्थ' मोजां प्लेयारखौ जों दिहुननो हागोन जायनि जाहोनाव जोंहा एडजास्ट जाहैनो हायियाव जोङो किसुमान पजिसनखौ लानो हाया बे ट्रेकनि बेलायाव बा फिल्डनि बेलायाव नोंथांमोना माखासे खोथाखौ उजुग होबाय बे समाव बिटिआरनि स्पर्ट्स इएम दङ आरो बा बिटिआर सरकारखौ मा खावलायहरनाय आं सरकारखौ बेखौनो खावलायो जे बिटिआरनि आन्डाराव जिथु उदालगुरियाबो मोनसे स्पर्ट्सनि गोहोम गोनां जायगा गतिके आं सानदों जों उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो मोनसे एथलेटिक्स ट्रेकनि फिल्ड बनायनो थाखाय आं खावलायो आरो जोंहा क'क्राझाराव सायाव ट्रेक दङ गतिके क'क्राझारनि खिनिया अन्तत सायाव गेलेनानै बिसोरो बे ट्रेक प्रेक्टिसखौ लानो हायो खिन्थु जोंहा बिथिंनि जों चिरां बाक्साखौ लानानै जों उदालगुरिसिम जोंहा बिदि ट्रेक गैया जायनि जाहोनाव जोङो ट्रेकजों गेलेनानै जों प्लेयारफोरखौ गोजौहालागै हरनो हायाखै आरो बेनिफ्राय बिदि जों स्टेट लेभेलनि बा नेसनेल लेभेलनि जों माबाफोरखौ खेलाफोरखौ जों बेयाव लाबोनो हाया जायनि जाहोनाव बेफोर खेलाखौ जुदि जों लाबोनो हायोब्ला जोंनि गथ'फोरखौ जों उत्सा खालामहोनो हायो जोंनि गार्जेनफोराबो नुनानै गावनि गथ'फोरखौ एसे उत्सा होनो हायो बेनिखायनो आं खावलायदों बिटिआर सरकारखौ जे जोंनि उदालगुरियावबो मोनसे बेबायदि प्रपार मोनसे गेलेनो हानाय फिल्ड जाहाथे बनायना होयो दा दिनैनि नैबे ट्रायलावहाय बबे जायगानिफ्राय फैदों बे ट्रायलाव जोंहा बिथिं जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट हमना ला जों भेरगाव खैराबारि डिमाकुसि टंला हरिसिङा उदालगुरि माजबाद बे गथैखिनियानो जोंनि बेयाव दङ आरो जोंनि आन्डाराव दङ गतिके बे ट्रायलाव दिनै बेसेबांखिनि जायगानि मानसिफोरा दिनै पार्टिसिपेट खालामदों